गितफोर से बालाब सेनिफ्राय द' सारिसिम। बे मानसिया जाबाय जायहा दुष्टफोरनि खायदा खालामनायाव थाफायाखै, पापीफोरनि लामायाव गसंफायाखै, निन्दिग्राफोरनि आफादाव जफायाखै, आरो फोरबोनि रदाय खानायाव खुसि जायो आरो बिनि रदायाव देहेन खालामो। बियो दै बोहैनाय दैखंनि जिङाव गायजानाय बिफां बादि, बियो गावनि बोथोराव फिथाइ थायो आरो बिलाइआबो रहाया, आरो बिनि मावनाय मानिया जाफुंथारगोन। नाथाय दुष्टफ्रा बेबादि नङा, बिसोरो बारजों बिरखारहोजानाय गुबु बादिसो। बेनिखायनो दुष्टफ्रा बिसाराव गसंखानाय नङा, आरो पापीफ्रा धोरोमियाफोरनि समाजाव गसंनो मोननाय नङा। मानोना फोरबोआ धोरोमियाफोरनि लामाखौ मिथिगौ, नाथाय दुष्टफोरनि लामाया गेथेगोन। बोसोन बिजाबनि 11 बालाब 4-9 सिरिसिम। फोरबोनि साजाय होनाय दिनाव दोहोना मुंबो हेफाजाब होनाय नङा, नाथाय धोरोमजों नोंनि प्राणा बासायजागोन। मोजां मानसिखौ गियाना आलथुवायै दैदेनलाङो, नाथाय दुष्टआ गावनि मावनायजोंनो गावखौ खोख्लैयो। धोरोमा गियाननि मानसिखौ सख'यो, नाथाय लुबैसुलाफ्रा गावसोरनि लुबैनायजोंनो फानाव गोग्लैयो। दुष्टु मानसिनि बरसाया थैनायजों लोगो लोगो जोबफायो। दोहोननि सायाव बरसा खालामनायाबो मुंबो हाबायाव फैया। धोरोमियाफ्रा सैनांनायनिफ्राय बासायजायो, नाथाय दुष्टुफ्रा खारग'नो हाया। इसोर गैयि मानसिफोरनि बाथ्राजों नोङो नस्थ जानो हागौ, नाथाय धोरोमनि गियानजों नोङो बासायजानो हागौ। बोसोन बिजाबनि 11 बालाब 14 सारि। दैदेनग्रा गैयाब्ला जाथियाबो गोग्लैगोन। जेराव परामर्श होग्राफोर दं, बेयाव खारग'नायबो दं। बोसोन बिजाब 11 बालाब 19 सारि। जायहा नंगौखौ मावनो गोसो खालामथारो, बियो थांनानै थागोन, नाथाय जायहा दुष्टनि हाबा मावबाय थागोन, बियो थैगोन। बोसोन बिजाब 12 बालाब 3 सारि। दुष्टु आखला बासायजानायखौ होनो हाया, नाथाय धोरोमियाफ्रा गोगोमै गसंथानो हायो। जिसुआ बाख्नायजाथों। आमेन।